खुलुमबाय आं सुदेम सना रामचियारी बे बोसोरनि फैगौ दाननि 3 सेप्तेम्बराव एजी कमेडि किं एबा एजी सिने प्रडाक्शना अरनबारिनि जोहोलावजो मुंनि मोनसे बड' डकुमेन्टारि सुंद' बर' सावथुन बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। बे अरनबारिनि जोहोलावजो सावथुनखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां बर' बाजार ओनसोलनि साखाथियाव थानाय आग्रां दैसा सेराव बेखेवनाय हाबाफारि एबा प्रेमियार श' लानाय जादों। बे सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैगोन बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन सेन्ट्रेल बिसानि आफादगिरि नेरसोन बर' सार आरो गाहाय नेहाथारि गुरु पबित्र सार। लोगोसेनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सालबारि जिल्ला आरो मुसलपुर जिल्लानि गोदान गोजाम महरगिरि बिथांमोनाबो बै सानखालि सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होफैनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।